हाय लोगोफोर, आङो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जोङो दिनैहाय बेलासियाव दसे दुलिगावआवहाय बेरायहैनो होननानै थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला। दायो जोङो फैबाय लोगोफोर, ओंखारबोबाय आरोना, थांगासिनो जोङो दायो दुलिगावआव। जा बार बारदोंमोन आरोना लोगोफोर लामायावहाय। दायो जोङो सहैसै आरोना, बारा गोलाव नंखाया, खाथि जाखायो आरोना। मोनहैनोसै, नोंसोर नायलांबाय थादो। दिनैथ' बाजारबो गैखाया, बन्द'सो आरोना। हाथाय खालिबासो बाजारा गिदिर जायो। दायो दुलिगाव लामा मोनफैबाय लोगोफोर। बे दलाखौ ओंखारलांबानो दुलिगावखौ मोनसै आरोना। दसे बेरायनानै फैनोसै आरोना हासबेन्डजों ओमफ्राय न'आव मा खालायनानै थागोन मागोन मोनदों आरोना लोगोफोर। दसे दसे बेरायनांगौबो आरो। दायो मोनफैबाय आरोना लोगोफोर दुलिगावखौहाय। दायो जों मोनफैबाय लोगोफोर। दखानफोरालाय दङ आरोना, ओमफ्राय मानसियानो जाया आरोना, बाजार खालिसो जायो। दिनैहाय हाथाय नङा नालाय बेखायनो मानसिफोरानो खम आरोना। दखाना दंबाबो जाग्राफोरखौबो मोनजोबा आरोना, बानायजोबा आरोना जोङो दिनैहाय। दायो जों जाग्राखौ जाग्रोसै लोगोफोर। दायो जोङो जाग्राखौहाय जाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो न'आव थांनोसै आरोना। नैबे दखानावहाय जोङो जाग्रा लानानै थांसै। ओमफ्राय आंबो नैबे फोथाखौ लानो होननानै नायबाय आरोना, मोनसे फोथा लानोसै। दखानफोरानो दिनैहाय बाजार नङैखायनो गैखाया, बन्द' जोबखा आरो। बन्द' मानि मोजां जिनिसखौनो दिरुनखायाखै दिनै बाजारावसो, बेफोर गासिबो बुंजोबो आरोना दिनै खम। दायो जोङो बेवहायनो जाग्रा जानानै सरि जाग्रा लानानै थांसै आरोना लोगोफोर। हाथाय खालिबा नै बेफोर जायगाया मानसि जाजोबो आरोना लोगोफोर। दिनै बाजार नङाना ओंखायनो गैया, बुधबारावसो बाजार जायो आरोना दुलिगावआ। दायो जों न'आव थांसै, जाग्रा लाबाय आरोना। ओमफ्राय हासबेन्डआबो गय जाबाय आरोना, आंहा जाखांखाबाय। दायो जों थांसै गय जाखांनानै। नायलांबाय थादो लोगोफोर। दायो जोङो थांनो नागिरबाय आरोना लोगोफोर, न'आव थांसै जोङो। दायो गारिखौ सालायबाय। फैबाय आरोना जों लोगोफोर, थांगासिनो जोङो आरो न'आव थांगासिनो आरोना। ओमफ्राय आंनालाय सोरथो बानायनांगौ। दुलिगाव नैबे गामिया, बेखौ बारबानो जोंनि गामि मोनबाय आरोना लोगोफोर। न'आव थांनो ओंखारबोबाय दायो। बार बारदों इमाननो लोगोफोर, खोनानोनो नागिरलाया आरोना रायलायनायफोरखौ। आरो खराबो सालायनाय जाबायना गारिखौ, बियो लासै सालायखाया आरोना लोगोफोर, खरा सालायखायो हासबेन्डआ। लासै सालायनाय होननाय नियमानो गैखाया आरोना बेना। लोगोफोर, बारा गोलाव जाखाया आरोना जोंनि गामिनिफ्रायहाय दुलिगावआहाय एसे खाथिखा आरोना, थाब सफैखायो। दायो जोङो गामि मोनफैफिनबाय आरोना, खाथिखासो, बेनिखायनो जोङो दसेबो बेरायनोसै होननानै न'आव थानो बानानै बेरायबाय आरोना। दायो जोंनि गामिखौ गादेरफैबाय, दहायनो मोनबाय आरो गामिखौ, थाबोखाबाय बेनो जोंनि न'आहाय, ओइजों थांबानो मोनबाय आरोना। दायो जों सफैबाय गामियावहाय। बेरायनो होननानै थांदों आरोना। दायो आङो आयौ माबा मोसालाबायबाय आरोना बेनो। दायो न'आव मोनफैबाय लोगोफोर। दिनैहाय धलिगावआवहाय बारा मानसि जाया आरोना लोगोफोर, ओरैनो बेलासिथारावल' खालामो। बाजार बेलासियावहाय खालामो बेवहायनो आरोना जोङो न'आव मानसिफ्रा। थानो बानानै हासबेन्डजों आंजोंहाय दसे थांदोंमोन आरोना। अब्लाबो जाबोबाय, जाखिनि दङ बेखौनो जानानै फैबाय। ओमफ्रायहाय आङो मानसि ओरैनो न'आव थानो बानानै टाइम पास बेरायनोल' थांखादोंमोन ना लोगोफोर, थांनायाव बेखायनो ओरैनो जोङो बाजारखौ दा थाब दसे देखायबाय। सफैफिनबाय। माने आङो बे देखायनायनि जाहोना माने बाजारानो गैया नालाय, बन्द'जोब नालाय, मानसियानो गैया नालाय, ओंखायनो आङो देखायासै आरो ससेसिमल' देखायबाय। ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअ आरो लाबोबावगोन। दा मानि जेरावबो थांनाय जायाखै आरोना लोगोफोर, अखाबो हाबाय थादोंना, बेनिखायनो जेरावबो थांनाय जायाखै, बेरायहैनाय जायाखै। जाबा दा न'आवनो थानानै बिदिनो रिल्स लाबोनाय, ब्लग लाबोनाय जागासिनो दं आरोना लोगोफोर। दायो लोगोफोर बेलासिखाबायबो आरोना, ओंखाम संनाय टाइमानो जाखाबायबो। जाखाबाय माने जोंहा आबै सासे दङ आरोना, बियो जोंजों समान नेनानै थाफाबाय थानो हाया, बेनि थाखाय जोंहा एसे सानावनो संनांगौ जायो आरोना ओंखाम ओंख्रिफोरखौ। दायो आङो दसे थानानै संनो नागिर, आङो संसैयानो आरोना लोगोफोर, आबैनि थाखाय थाब संनांगौ जोंहा। दायो आङो ओंखामखौ संखांबाय आरोना, ओंखाम संनायखौ खिन्थानाय जायासै लोगोफोर। दायो आङो मैथा सायबाय आरोना, मैथाजों नाजों जानो नागिरदों। आङो मैथाखौ दायो सायखांबाय लोगोफोर। ओमफ्राय नैबे खांख्राइखौहाय बाथोन देनोसै आरोना, खांख्राइ बाथोन। आङो बेखौ दायो एवना लाग्रोसै आरोना लोगोफोर, नोंसोर नायलांबाय थादोल'। मैथा बांगाल ना संसै आरोना लोगोफोर। नायाहाय आइमोन लाबोनाय आरो हासबेन्डआबो लायनो थांदोंमोन। दायो बेनिखौ नेला, नैबे नाजोंनो संसै आरोना आङो। दा आङो खांख्राइखौ एवखांबाय, दा ओंख्रिखौ संसै, दायो आङो नायलांबाय थादो। खांख्राइखौहाय एवखांबाय आरोना लोगोफोर। दायो आं बेवहाय नाखौ एवबाय आरोना लोगोफोर। गामिनि से सना जोंनि रायजो जानाया दुखु दाहा सहायनांगोन। नोगोरनि नङा सना जोंनि संसारा गायनाय फुनाय मावफानांगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।